गिबियावनो खुलुमबाय। ओ दिनै जोङो नैबे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' काजलगावआव जोङो बे नब्लाङाव ज' जादों आरो बेवहाय गासै मोन 14 बर'नि जेनाखि माहारियारि आफादफोर बेवहाय जोङो ज' जानानै सावरायदों जे आथिखालाव आसामाव मोनद' जेनाखि हारिफोर बिसोरो गावसोरखौ ST खालामनांगौ होननानै जि दाबि खालामबाय थादों। बिथांमोनाल' दाबि खालामाखै, दिनैनि दिनाव आसाम सरकाराबो थोंजोङै बिथांमोनखौ मदद खालामदों। आसामाव थानाय गोबां जेनाखि राजखान्थि हान्जा फ्राय गासैबो मदद खालामदों, बेखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो बेनि सायावनो जों दिनै गोथौ आरो गुवारै मा खहा जागोन आरो बेजों बे जुदि जायोब्ला जोंनि आथिखालाव STफ्रा जोंहा बेसेबां इयुनाव खहा जानो हागौ, बेनि सायावबो जों सावरायदों। दा जोङो स्पस्त' मोनसे खोथाखौ बुंबाय जे जिनोखि मोनद' हारिफोरनो ST होनांगौ होननानै जेनोखि दाबि खालामबाय थादों, बेखौ दिनैनि मेला स्पस्त'भाबै जों बुंदों जे जोंहा बेवहाय आपत्ति दङ। आरो आपत्तिया मा मा बिथिङाव दङ बेनि सायावबो जों दिनै एनालाइसिस खालामदों। जोङो मोनसे खोथाखौ स्पस्त' बुंबावगोन, जुदि जोंहा जेनोखि थाखानाय STफ्रा, बे STफ्रा जुदि जेबो खहा जायाबा इयुनाव बिथांमोननि जेनोखि साखरि बाखरि एडमिसन, बिथांमोननि जेनोखि राङारि मुलाम्फा, बेफोर जुदि जेबो खनसेबो जुदि खहा जायाबा बिथांमोना बेखौ आवगायनो हागोन। नाथाय जोंनि थाखानाय जेनोखि जों मोनबाय थानाय, जोंनि फरायसाफ्रा मोननाय, जोंनि बायदिसिना बिथिङाव जों मोनबोबाय थानाय जेनोखि साख्रि बाख्रिनि सुबिदा, बाव जुदि खहा जायोबा बे बिथिङाव जों खिन्थु सरखारनि फारसे जोंनि जेनोखि खुद्रिनाय बेखौ जों गोख्रोङै दिन्थिगोन। आरो बेनिखायनो जों दिनै बेवहाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों बेवहाय बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे CC2 आरो लोगोसे आसाम जेनोखि जोंहा ट्राइबेल संघ दङ, बिथांमोननि हाबाफारियाव बोरै हायो जोङो मदद खालामनो थाखाय जोङो थि खालामदों। जिहेथु जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि थांनाय 26 अक्ट'बराव मोनसे मेल जादोंमोन आरो बेयावनो जोङो थि खालामखादों जे जोंनि जेनोखि आसामनि थानाय जेनोखि STफोरनि खाबु खालाफोर बे जेबो हेम्पार गोलैनाङा। आरो जेनोखि मोनद' हारिनि खोथाखौ बुंबाय थादों, बे मोनद' हारिया जुदि ST जानांगौबा बेसेबां खौथि मानसि बेवहाय फैगोन, जों बेखौबो दिनै साननानै गिखांनाय मोनदों। बेखायनो जों स्पस्त' खोथा जे मोनद' हारिनो ST होनो मोना, आरो होयोब्लाबो मा रोखोम पलिसि खालामनानै होयो बे बिथांमोननि खोथा। खिन्थु एक्जिस्टिं जेनोखि STफोरनि जेनोखि खाबु खाला बे जेबो खहा जानो मोननाय नङा। सार, जों नुनो मोनदोंदि जिहेथु नैबे समाय गैयै मोनसे जानायखौ मा बुंगोन बर' थुनलाइ बेफोर मोनसे समाजारि जेंना, आरो बे समाजारि जेंनाखौ जों गावनो बानायनोबो हायो, जों फोजोबनोबो हायो। गोबाव सम हमना ला बोसोरब्रैसोआ बेखौ जोङो नुवाखैमोन, दायो जिहेथु बेयो जाफिनदों। आरो बियो मानो जाफिनदों होननानै बुङोब्ला निस्सय जोंनो लाइ होदों। दा बेबायदि खामानिखौ लाइ होनाया बारा थिग नङा, मानोना दिनैनि दिनाव जोङो सुबुं सम्पद बानायनांगौ। गासै बिथिङावनो जोङो जोंनि फरायसाखौ जोङो सम्पद बानायनांगोन। जोंनि न'खरनि जेनोखि सुबुं बिथांमोना माने न'खरनि रांखान्थियाव गोसो होनांगोन। फ्राय गासैबो माने खामानि दामानियावसो जों गोसो होनांगौ। आरो बेफोरबायदिया जेब्लानोखि जागोन, समाजा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौनि गिनांगौ थायो। बेखायनो जों खावलायगोन जायफोर बेफोरखौ थुलुंगा होदों जाहाथे बिथांमोना एसे नोजोर होयो, मानोना बेफोरो हारि दानायाव हेंथा जागोन। बर' हारिखौ बड'फाया जेरैबायदि बुंदों माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा, बे गेरेमसा हारि दानायाव बे गोख्रों मोनसे हेंथा जागोन। जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथाखौ जों मुलुगाव गोसार होनायाव, मिथिहोनायाव बेफोरो मोनसे गाज्रि गोहोम खोलैगोन, बे बाथ्राखौ जों नुनो मोनो। बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गुरैयै खावलायनाय, जायफोर बिथांमोना बेखौ लाइ होदों बिथांमोना एसे सानै होयै, जाहाथे जि जाबाय जाबाय, बेनिफ्राय लासैनो बेखौ आरोबाव बन्द' खालामफिनो, बेखौ जों खावलायदों।